उन्नीस नंबर बूथ सेंटर सिलीगुड़ी टीएसपीसी के कब्जा ओवर प्राय इंसान नंबर 1 8 फैमिली ने 20 वोटर प्रमोटर पार्टी ने बाना रोमले फेंके गमनो तिनी ओ बाना रोमुंग बिसिंगति बरक समय बतांखा जे फाइनै सालो बुबाग्रानो लगिरनाय बुबाग्रानो थानसानि फाननो तेबो ग्राक खाइने बरक बो एवं 12 तारिख नि जे चंगमानि बागै बलकिनि प्रमोटर पार्टी जुगै सिनि 12 तारिख जे चंगमारि तंगमनि और आंद्र सुमारि जुगै बुबाग्रानो प्रमोटर पार्टी न अप्लाई खाइने आं आगिं हा बीजेपी नि बुथ कमिटि नि सेक्रेटारि बुंमोनखाय आंनि मुं मालिक कुमार देब बर्मा आं राजानो ताय इब्रामथनो हामजागै आं इब्रामथ'आ योगदान कय बोसोर फेमिलि फागे 8 परिवारनि 20 फुटा बबा हाय बुआ कारण ब नाहार मुंगो फागे माने बबा गरांखा तिब्रासान बागि दाबि खायो गां खरकसा तिब्रासांगै तिब्रासान दाबिनो चाजे गांखाय आमो गथगिया मुसु मोसांगि तिब्रासा दाबिनो नासलै सेलेंगै तंखांखाय आमो तिब्रासांनि आसायानो चुबु अ हासाकाव आंहा बिंजाका नोंथाय दाउखन बीजेपी माने दाउखन फाया कोनि जे बीजेपी खाइ जांना तिब्रासारना बबा हाय कक कसाराम जनि बिसिंतै तिब्रासा जारा जे बीजेपी खाइ तंनाय र बरक ताबो फायाको बरनो फायनामागे आं खाबाय खुखाय कयहर जावो ताङै होमबा सिनि दाबि मानानि बागै जों बेलागै नांगौबो बीजेपी नि सीएम रोमान हरब रिया रखनि साइ दंगका आमो जों बाहायके बन बडिना बा सरासरि बो साइ दंग रोमान स्क्रिप्ट रिया रखने ताय अन्यान्य जे राजानि जे एकर्ड खाइमिनि आमरंग बरियां दंगकायबा जों बो आसावै बरनो बडिना बा यामतै बंनि तमुं सामुंनो नासिगैनो आं बिजिबो तंना मुथुंलिया राजा सिनि बागैसे काबै ब संग्राम खाइ दंग हुंका आं सासिं वान सुंनाय मानि बीजेपी तंखांका आं बेलाय खायनो राजानो पाप खायना हासिमा तंजागो सासिं